एबसु आरो बर' साहित्य सभा बिथांमोननि खावलायनायावहा जों बिथांमोनखौ फोथायनानै फैदों। जों हाबाफारि लानो थाखाय नोंथांमोना स्ट्रं जानांगौ बे मेसेजखौ जों हरनाय जासिगोन। बेनिखायनो जोङो बे 26 जानुवारि 27 जानुवारि बिटिआर एकर्डनि समखौल' जों नेना थाथ'नोसै। एबसुनि बिबानगिरि बिथांमोननि बुंनाया सैथो बेखौ क्लियार खालामनानै रायजो राजानि गेजेराव फोसावनांगौ। बे सम फैबाय मानोना रायजो राजाखौ बेबायदि थगायना दोननाया मालाबाबो हारिनि मोजां होननानै रावबो बुंनो हानाय। बिथांमोना जे जोंनि जे बिटिआर एकर्डआव जाबोनाय जे माखासे दफाफोरनि बेलायाव हेंथा नुदों आरो बिथांमोना जे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंहोआ बादि मोनसे बिथांमोननि बे सिन्थाधारा। बेनिखायनो दिनै बिथांमोननि मुसुखाखौ जायगा जायगा बर'फ्रा खुद्रिखांदों आरो बिथांमोनखौ दिनै दुखु मोनदों आरो बिथांमोनखौ जे बर' जाथिनि थाखाय फिउचाराव खामानि मावग्रा लिडार नङा होननानै दिनै बिथांमोनखौ बयबो रायजो राजाफ्रा गोसो गुदुं जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै खोथा सिन्था खालामनानै बिथांमोननि मुसुखाखौ सावदों। आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै जुलाइ 22 तारिखआव जोंखौ जेरैबायदि बाथ्रा होनानै लाबोबाय बे बाथ्रा होनाय बायदियै जोङो खालि मोनसेल' खोथाखौ बुंदों जे नोंसोर डिजिनेटेड केम्प हिसाबै उदालगुरि मोनसे क'क्राझार मोनसे थाथ' बाखि प्रसेसखौ जों आवगायलांबाय थागोन बेसेबांखिनि बिथांमोना बुंदोंमोन। खिन्थु जों नुनो मोनबाय दिनै खुनु सावरायनाय गैया, खुनु सिजफायार एग्रिमेन्ट गैया, जों बेखौ नुनो मोनबाय। गतिके जों फैबाय थानाय दिनाव मा खालामो खालामा बे जोंनि साननायाव दङ। जों सावरायनायखौनो मस्ट वेलकाम खालामदों, सावरायनांगौ, समाधान खालामनांगौ। जोंनि दावखा सिलाफ्रा साबखांनो नागिरगासिनो दं। बाध्य खालाम जोंनि दिमानाबो बर'फ्रा जि दिमान खालामनानै दावहा होदों, बर'नि दावहारुफ्रा जि सिमां खालामनानै जि स्पिरिट खालामनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनांदों। শান্তিটো UPPL চৰকাৰে দিব পাৰিছে আৰু UPPL চৰকাৰে যিকেইটা ডেভেলপমেণ্ট কামত আগবাঢ়ি আছে UPPLত যোগদান হয় মই খুব আনন্দিত, কিয়নো আমি সংগঠনত থকা সময়ত ইমানখিনি মানুহ লগ পোৱা নাছিলোঁ। बिनि मोननांगौ मोनथायाबो जोंनि XNDP-फोरनि जेसांखिनि दैदेनगिरि लिडार्स केडार्स दं बिथांमोनखौ एकर्डनि उनाव सिंस्ल'यै जोङो बाहेराव बहनना हरनांगौ। दिनैबो बिनि दायनिगिरिया सोर? रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय लांफ्लाना सागानो होहोनानै दिनै मानो इनाय खास्रि बिस्रियै जोबथेसालियाव दोनफिनखो? गोजोन गोरोबथामोनब्ला जोंखौ खुसि खालामनो हानांगौमोन, जोंखौ गोजोनग्लाय होनो हानांगौमोन। नांगौ आं फेस जागोन, नांगौ आं जेल जागोन। दासिम जों नुनो मोनदों NLF-जों सरकारजों सावरायनायाव रावबो बर'नि गौथुमफोरा जोंखौ हेफाजाब आरो मदद होआखै। आं खावलायो जि समाव बिथांमोना लेंहरबाय दा नैबे सावरायनाय समावबो बिथांमोनानो आगफाग लानानै NLF-नि प्रब्लेम्सफोरखौ लानानै NLF-नि मेम'रेन्डामखौ लानानै सरकारजों सावरायनायाव हेफाजाब होगोन। नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ। रन्जन सारा जेलाव दङ, रन्जनल' नङा जेलाव थानाया, जोंखौ ओरैबायदि नासयदों। एबसुनिफ्राय बर' साहित्य सभा आरो एबसु बिथांमोना मानास आलासि दोनग्रा न'आव सावरायना जोंखौ लिंहरदोंमोन, खावलायदोंमोन। जों बिथांमोनखौ मान सन्मान होनानै, हारिखौ मान सन्मान होनानै, बर' रायजो राजानि सायाव फोथायनाय मोनसे लानानै जों आवगायबोदोंमोन। आरो देरसिन फोथायनायानो बेनो, जों जिहेतु बर'नि गोथार मोनसे गौथुम एबसु आरो बर' साहित्य सभा बिथांमोननि खावलायनायावहा जों बिथांमोनखौ फोथायनानै फैदों। दिनै नीरब बिथांमोना NLF-जों सावरायनायनि बेलायाव बा सावरायनांगौ होननानै बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै।
गतिके आं बिथांमोनखौबो खावलायो NLFनि जि प्रब्लेम हारिनि जि प्रब्लेमफोरखौ लानानैसो NLFआबो सावरायगोन गतिके बिथांमोना जोंखौ जेरैबायदि खावलायदों आरो जों जेरैबायदि मान सन्मान होनानै फैदों स' बिथांमोना जोंनि सावरायनायखौ NLFनिल' सानालासिनो समस्त बर' हारिनि होननानै जोंजों लोगोसे बा सरकारखौ NLFजों सावरायनांगौआव नारसिननांगौ आं बिथांमोनखौ खावलायदों ओरैबायदि नासयबाय सासेबो दा बेल जाया एनआइनिफ्राय जोङो साफा जोहोलाव नुमारबाय गमामायैनो बिटिआर सुक्तिनि पिक्चारफोरखौ जों सावगारिफोरखौ जों नुलांगासिनो दं आरो नुलांबाय थागोन